दिनै बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान। 1952 मायथाइनि 16 नभेम्बराव बर' थुनलाइ आफादा जोनोम जादोंमोन आरो दिनै फिन खेबसेबाव गोदान दिल्लीयाव हादोरनि राजधानियाव बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान खुंनाय जादों। लोगोसे बड'लेण्ड महोत्सव खुंदों। बेवहाय आङो बर' थुनलाइ आफादनि आथिखालनि आफादगिरि, नेहाथारि, गासैबो दैदेनगिरि बिथांमोननो गाहाम हामलायनाय बावहरदों आरो लोगोसे बर' थुनलाइ आफादखौ 1952 मायथाइयाव जोनोम होनाय बै समनि आफादगिरि, नेहाथारि जि सनाराम थावसेन आरो जयभद्र हागजेन बिथांमोननोबो आं गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों। गोलाव सम बर' हारिखौ जौगाहोनो थाखाय, बर'नि राव थुनलाइखौ जौगाहोनो थाखाय बर' थुनलाइ आफादाव जाय बिथांमोना बिबान लालांबाय, बिथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ आं बावहरदों। आरो दिनै बर' राव थुनलाइया मुलुगाव बयजोंबो मिथिजानाय मोनसे अबस्थायाव फैबाय आरो फैबाय थानाय समाव आरोबाव जौगालांथों, बेखौनो आङो हास्थायो। आरो बर' रावनि मुङाव जाय बिथांमोना जिउ गारनांबाय, बिथांमोननि फारसेबो आंनि खर' गंग्लाय खुलुमनायखौ आं बावहरदों। गुबैयै बे बड'लेण्ड महोत्सव जि खुंनाय जादों, दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, बर' हारिमु आफाद आरो गोबां आफादफोरनि नाजानायजों बियो जोबोद मोनसे जाफुंसार महर मोनदों होननानै आं बुंनो सानो। मानोना मैया भारतनि प्राइम मिनिस्टार बिथाङा बाहागो लानानै जिखिनि बाथ्राफोरखौ बुंलांबाय, बेवहाय जोंनि बर' हारिनि जिखिनि गांनाय उखैनाय बेखौ सुफुंनायजों लोगोसे बड'लेण्ड जि गोरोबथा जालांबाय, जोंनि पिस एकर्ड जालांबाय, बेवहाय मोननै मेजर जोंहा क्लज दङ। मोनसे जाबाय बेवहाय आर्टिकेल 125 जि एमेन्डमेन्ट, भारतनि संबिजाननि जे 125 एमेन्डमेन्ट, बेखौ दरखार जादों। बिनि सायाव जोङो बिथांखौ खावलायदों आरो लोगोसे जिखिना जोंनि बिदा फंबायफोर जेलाव दङ, बिथांमोनखौ बर'नना होनांगौ, बेखौबो जों खावलायदों। स' गोबां बाथ्राखौ प्राइम मिनिस्टार बिथाङा रोखा रोखा बुंलांदों। दा नंखायनो बेवहाय दिल्लीयाव फैनानै हादोरनि राजधानियाव बड'लेण्ड महोत्सव खुंनायजों लोगोसे हारिनि खामानिफोरखौ मावफुंनायनि जि गिदिर थांखि लानानै बेवहाय फैनाय जादों, बेयो जाफुंसार जाबाय होननानै आं मिजिंथिदों। Long live, long live, long live, long live, long live, long live, DSS long live, long live, long live, DSS long live, long live, long live, बर' राव गेवसारथों, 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 बर' राव गेवसारथों, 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 जय बर' हारिनि, जय बर' हारिनि। Long live, long live, long live, long live, long live, long live, DSS long live, long live, long live, DSS long live, long live, long live, बर' राव गेवसारथों, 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 बर' राव गेवसारथों, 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 जय बर' हारिनि, जय बर' हारिनि। देवियों और सज्जनों, अब हम प्रस्तुत करेंगे बोडो पारंपरिक लोक नृत्य बागुरुम्बा एवं रणसंद्री। बागुरुम्बा जीवन का उत्सव है, खुशी और एकजुटता की युवा अभिव्यक्ति है। रणसंद्री, रण का अर्थ है रण और संद्री का अर्थ है योद्धा मानसिकता।